Ini kau lagi ini kau. Biasa. Kau boleh nunggu kau. Ini tuh lagi segala ini. Tuh. Baru lah cek dulu. Bawa थांनो ब्रा सर नै सेन्टाराव थांनि हरलाय नोंनि मबाइलखौ नायनि नायनो ब्रा माथो जात्रा मबाइलानो इदिनो गेम गेलेयो नों बेबायदि मबाइलखौबा बुख्रुबसिगौमोनलां न नोंनि मबाइला ओइ आदा मा जालायखो ब्रा मा जाखो ब्रा आदा आं दा मबाइल गोदान नांगौलै माथो मबाइलानो दंखायला आरो मानो मबाइल गोदान नांगौ बे मबाइल बोरै रायखलाबाय थानांगौ नामा आङो बेनो जायो माथो ब्रा मालाय लोगोफ्रा हनै आइफन माबा माबा गोदान लायो आंनो दिनैनो दानो मबाइल गोदान नांथारगौ आं जेबो मिन्थिया बे फंबाय सासेजों मा जाबावगोनलै बे गथ'जों मा जाबावगोन फंबाय एफा गोबावथो थांना थाहैनाय ओइ लोगोफोरा थांदोंमोन आं एसे आदा मबाइल गोदाना लाबोबायना लाबोबायलै फंबाय लाबोबाय आङो र' फंबाय लायनो आं नै फंबाय नोंना मबाइल गोदाना बा माथो आदा बरियाखालै बेयावनो जिरायना गेम गेलेनोसैदां Hone asal nubrya. मा खालामदोंब्रा आसोल नै गेम गेलेबाय दङ Apa kel malam ini nubra. Bak badan nubra kabra. Jung mutu nak kita ni ketua sakai. बिदिनो गवा हानिब्रा Nubre. नुब्रा होबाय थायोब्रा वान फारसे दुआव गेलेनो नामा Ngilinde. गनायलाय कास्टम गनायनि र' आं गेलेलायगोनथ' Kau jumlah nubra. Jiran kita ni kita nubra. Deli kau de,